Baarhungkha, hebat! Baarhungkha, hebat! Baarhungkha, hebat! Baarhungkha, hebat! Baarhungkha, hebat! Baarhungkha, hebat! गिबियावनो आङो नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानो जे जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सुपार डिभिजन लिगखौहाय जोङो प्रत्येक बोसोरावनो चेम्पियन जाबाय थायो जोंनि बारहुंखा क्लाबा आरो देग्लाय बोसोरावबो जोङो चेम्पियन जाबावनो हादों आरो बे खेलाया जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे केडिसियानो सालायो ओमफ्राय बेखौ जोङो ग्राउन्डआ एसे प्रब्लेमनि थाखाय जोङो बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे सारमोना जोंना डिस्ट्रिक्टनिया दावलिगुरि 7 स्टार क्लाबनि प्लेग्राउन्डआवहाय सालायहैदों आरो खेलाखौ नोंथाङा बे बारहुंखा क्लाबनि केप्टेन आङो सिगाङावथ' आङो गोबां बोसोर आं केप्टेन जाबोदों ओमफ्राय आङो मानि दा जोंहा बिराद यां टेलेन्ट गथ'फोर दङ दा बिथांमोना जोंना माखासे माबाफ्रा जोंनि कच मेनेजार माबाफ्रा जोंखौ सोलायनानै जोंहा प्रत्येक बोसोरावनो सोलायबाय थायो केप्टेनखौ आं सिगाङाव जाबोदोंमोन दा आङो सबसे सिनियरसिन आरोखि बे क्लाबाव माब्लानिफ्राय जुरित नङा बे क्लाबजों आङो बे क्लाबजों 2013निफ्राय आङो बे क्लाबावहाय जइन जादों आरो दासिमबो गेलेगासिनो दं आङो गेलेनाया माब्लानिफ्राय माब्लासिम जादोंमोन बेयो जोंनि नैबे जुननि 3 थारिखनिफ्राय जादोंमोन दा जोबनाया आगस्ट'नि 3 थारिखआव जोबफैदों आरो मा मोनदों चेम्पियन टीम हिसाबै चेम्पियन टीमनि हिसाबै जोङो ट्रफिजों लोगोसे 15,000 रां आरो जोंहा प्रमद साराबो जोंना बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो 5 लाख होनायनि सुपार डिभिजन लिगफोरनो सब बे जोंनि साब डिभिजन बा डिस्ट्रिक्ट बेयावहाय जोङो 5 लाख होनायनि खोथा होदों खिन्थु जोङो मोनाखै मोनगोन आसा थाबाय मोनगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों जों नोंथांनि बे बारहुंखा क्लाबा बिराद गोजाम दिनैसिम गोबाव बोसोर सम सोलिगासिनो दङ दासिम साबेसे गेलेगिरिफ्रा बे क्लाबाव गेलेनानै जाफुंसार साक्सेस गेलेगिरि जानो जोंनि बे बारहुंखा क्लाबनिफ्राय बुंनो थाङोबा गोबाङानो साख्रि मोनलांबाय जोंनि प्लेयारफ्रा खिन्थु दा सोरबा जोंनियावहाय इन्टारनेसनेल सन्तोष ट्रफि नेसनेल इन्टार डिस्ट्रिक्ट गासिबो प्लेयारानो जोंनाव दंजोबो आरो जोंनि बारहुंखा क्लाबनिफ्राय जोङो गोबां प्लेयार मोजां जोङो बानायहरबाय जोंनि बारहुंखा क्लाबा आरो इयुनावबो खालामलांबाय थागोन होननानै जोङो बे क्लाबखौहाय मिजिंथिबाय आरो नोंथांमोननि बे क्लाबाव जुदि गेलेगिरि जानोबा माबायदि जागोन सिस्टेम दा जोंनि बे बारहुंखा क्लाबाव गेलेनोबा फार्स्टआवनो आङो बेखौ बुंनो सानो गावनि पारफरमेन्सखौ मोजाङै होनानै ला आरो बेजों लोगोसे जोंनि क्लाबा गोबां बायहेरानि कच बा जोंनि लकेलाव जेसेबांनाखि दा गोदान कच बिथांमोन दं बिसोरखौबो लानानै गोबां प्रेक्टिस खालामहोयो आरो जाय बिथांमोना जोंनि क्लाबाव गेलेनो बा गोसो गुदुं दङबा बिथांमोना मोजाङै प्रेक्टिस खालामनानै जोंनि क्लाबाव बा गावनि पारफरमेन्सखौ देखायनानै जइन जाफैनो हागोन आरो बाहेरायाव गेलेनायनि खाबु मोनगोन क्लाब हिसाबै जोङोथ' बुंनो थाङोबा जोङो अल आसामावनो जोङो गिदिंजोबो आरो जोङो अल आसामल' नङा जोङो बाहेरायावबो गेलेयो ओरै बेंगल होन जोङो ओरै दस्रा माबाफ्रावबो स्टेटआवबो गेलेयो आरोखि खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय डुरान्ड काप फुटबल मेट्च क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे डुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा
बे डुरान्ड काप फुटबल मेट्सनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन